नै आं बाव माबा माइ लामगासिनो दं ओमफ्राय माइ बेरनो फैनाया नै जोंना देलायनानै फैबाय मा खालामफैदों होनदों नों नानि मानो बेरायनोसो फैलायबाय दाना खामानि मावनो फैयाखै हे बेयाव मा खालामनांगौमोन नैबेहाय हे ए माइ बेरनो फैबायना नानि नों नै माइ लामदों जोंहा दाबो खुवा खुनायनि थाखाय दाख्लैहाय माइखौ लामनो मोनाखैमोन दिनैसो लामफिनदों नै जोंना माइ लामग्राया सिथ्लायावबो बेरनानै फैबायनो नानिया सिथ्लायावबो दङ बेयावबो दङ ओरैजाय नै न'निफ्राय फैबाय बा मालाय मावनांगौ दांनांगौ मिनि बाला बाला जानांगौ ना नानि मावबासो दांबासो मोनजायो औ मावाबा दाङाबा ओंखाम रसा नांनाङो नङा हे मानो नंगौ नंगौ सैथो सैथो गोजांबाय हो ए आं गोजांदोंहाय औ मालाय ओइ ए नङाबा एखे एखेथ' बोरो नोंना देखायदो नै देखायदो एखे एखे नोंमारगौ वाव एखे एखे जामारदों हेल' लोगोफोर नोंसोर नुदोंना नैबे जिखौ बिबार गावदां गावदांनो मा महर लानो थांगासिनो दं बियो दानटाना मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव एसे खिथाहरलायलायदो नायदो मोजां जाहांबाय दिनै बोथोरा बोरो नानि नै नोंनिखौबो खेबनोसै एसे वाव नै गोदान बानायदों जोंहा ग्रिसखानोबो फुरा ट्रेन्डिं जानानै दंना बे बुस्थुआ दासान्दि उन्दैफ्रा बयबो लुगैयो बाजाराव नुनानै बिबाय थानायखाय न'आवनो बानायना होबाय नै बाजारनिखौ बायासै ना नानि जोंहा दानिया नै लोगोफोर आङो जाखां लोंखां एसे सान्दुं रानायखाय फुङावथ' खुवा बिराद दंसोगारोमोन ओमफ्राय जाखांनानै बोथोरा दासान्दि बिराद गुसु जाथारदोंना ओंखायनो आङो नै बिबै मोननो गस्ला सुदों आरो लोमजागासिनोबो दं नालाय दासान्दि दख'नाबो गाननो जर जाया जागासिनो बेखायनो माबा मा होनो गस्लाखौनो सुना होनोसै होननानै गस्लाखौनो सुबाय आं नै नाइटि बानायगासिनो दंमोन आरो लोमजागासिनो दं दासान्दि गस्लाखौ आङो एखेखौनो गांनै सुखादों आरो मानो होनबा बे आइनिनो बिजावजालि सासेयाबो लोमजादों आरो बेहाबो बिदिनो बुरि देहा नालाय दख'ना गाननो हाला ओंखायनो बियो सियाहाय गुदुं ओंखायनो सुनानै होदों आङो गस्लाखौ एसे देखायनायसां र' माबायदि जादों एसे नायसै नै जोंनिया एसे मोदोम गिदिर नालाय ओमफ्राय नाइटि खालामदों आरो गाननाय खुनायाव एसे सुबिदा जानायनि आङो हाखावनायखौ एसे गोलाव होना होदों नै ओमफ्राय बाव दुरुं होनानै होनोसै औ नंगौ बाहाय नै दुरुं होबावनांगौ दुरुंल'सै ओमफ्राय नैबे गाहायनियाव सुबानो जाबाय गावहा गाननायाव गैया ओमफ्राय बोरो अस्था गावहाथ' मुजाबो सिन्थायनो गैबावासो बाथावथावसो मोनथारबाय आं मानसिखौनो मालाया गोजांनायनि मा जादों बेहा सेन्देलबो गाना जेबो गाना मुजाबो गाना रागासो जोंबाय आङो नोंखौ नायसां एसे माबायदि जादों मैया सुनायखौ
Ai होखानाय संख्रिया खान्दादा जागोन नामा गानलाबायथोंसै बिदिनो नैबेयाव नै दख'नानि माबाखौ होनानै होदों आङो बिखायावहाय नै दुरुं खाग्रा होबाय खुबाय ओरै इजि जानायनि बिसोर ओरै खुनानै आखाइ दैखोनो हालाना बुरि बुरिया ओरै खुबाय ओरै दलदल बेहा मोदोम गिदिरा जोंनि ओमफ्राय नैबे फिसाया सासेनि बिजावजालि सानैजों एखे एखे गानथोंसै नैबेया सासेनि नैबेना बिखानि डिजाइना नै आलदा एखेयानो जिया आलदा आरो बेना माख्रि आगर बेना दानि मुगानि जबा बिबार आगरलायनै एखेखा सानैनाबो आखाइ खान्दा आखाइ गोलावबा गाननो खुनो दिगदार जायो ओरैनोबाबो सुइटार गानखायो हैनोसै आङो नै बेहा गानबायबो मालाय ओमफ्राय सासेनोबो हैबाय आङो खिन्थु बेखौ फट' खेबनाय जाया हांखुसो नालाय जाबावबाय ओमफ्राय सासेखौबो र' मालाबा गानबा भिडिअ खालामनोसै आङो भिडिअ खालाम मोनाखै बेखौ खुदैल' गारबाय थायो बियो